बर' हारिया मोनसे समाव गोमोरलांनो नागिरबायमोन बर' हारिया धुति गाननो नागिरबायमोन सारि गाननो नागिरबायमोन गावनि राव हारिमु थुनलाइखौ बावगारनो इच्छा खालामबायमोन बर' बिजोंजों फरायनाय नागारनानै असमिया मिडियामाव फरायनो नाजाबायमोन गावनि बिमानि रावजों गावनि गथ'नि मुंखौ दोननोबो लाजिबायमोन इंलिसजों बा असमियाजों गावनि गथ'फोरखौ मुं दोनग्रा जाबायमोन जि समाव बर' हारिया बे पृथिबीनि बुहुम बिखानिफ्राय गोमोरलांनो नागिरदोंमोन बैखिनि समावनो रन्जन दैमारि सारा हाथियारनि संग्रामखौ होयो जारिमिन हिसाबै जोङो नायहरबा नुहुरो दिनै जोंनि खोलाहा थानाय भगतपारा खैराबारिनि खोलाहा थानाय जि बर' गामिफोर जाय बर' गामिफोरा दिनैसिम बर' राव रायज्लायनो रोङा जाय जायगाफोराव NDFB-नि बिहोमा गैयामोन बे जायगाफोराव दिनैसिम बर' राव रायज्लायनो रोङै जानानै थानायफोरखौ जों नुदों बे गासैबो जों दिनै जेन जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै थांनानै थानो हादों आं गावनि बिमानि रावजों नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै बाथ्रा बुंनो हादों बेयाव रन्जन दैमारि थामहिनबा रनसायग्रा नाब्ला दैमारिनि बिहोमा दङ दिनै बिथांनि बर' हारिनि गोलाव समनि दावहायाव बिहोमा होलांनायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया नाथाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों हाथियार लानानै संग्राम खालामनाय समाव थाखुमा दावहा नांनाय समाव रायजोजों समान समान थाफानानै जों खामानि मावनो मोनाखैमोन मोनसे समाव NDFB-आ गावफ्लेनानै बायफ्ले जिफ्ले मोनब्रै फेक्सनाव गावस्रानानै दङमोन नाथाय दिनैनि तारिखाव जों खौसे जादों खौसे जानानै जोङो इउनाइटेड फार्म अफ एक्स NDFB-खौ जोङो सोरजिदों आरो मोनसे थांखि लानानै जोङो बुहुमनि बर'फोरनि गेजेराव खामानि मावनो आवगायदों बे थांखियानो जाबाय पिस हार्मनि एन्ड डेभेलपमेन्ट अफ द पिपल खौसे गोजोननाय गोरोबलायनाय आरो सुबुं माहारिनि जौगानाय बे थांखिखौनो लानानै जों दिनै जानजि खाफ्रानानै समाजनि गेजेराव खामानि मावनो जों आवगायदों आरो बे गासै थांखिखौ जोंनो रन्जन दैमारिजों जेब्लानोखि जोङो दोंफायोमोन बिथाङा जोंनो फोरोङोमोन बे थांखिफोरखौ लानानै जोङो कुटार समाजनि गेजेराव खामानि मावनो दिनै जों आवगायबोदों पिस एबा शान्ति होननानै बुङोब्ला आंनिफ्राय आङो मोनथाम मोन्थोरखौ गोसोखाङो डोन्ट हेट टु अदार डोन्ट वरी एन्ड डोन्ट नोंथांनि समा दसेल' सम बे पृथिबीयाव जों जोनोम लायो 60निफ्राय 80 बोसोर थांनानै थायो 60निफ्राय 80 बोसोर जुदि नोंथाङा जुदि 60 बोसोर थांनानै थागोनब्ला मात्र नोंथांनि आखायाव 720 मासल' नोंथाङा थांनानै थागोन अब्ला जों बबे मास मोनसेखौ गुबुनखौ मुगैनानै गुबुनखौ नायनो बानानै गुबुनखौ मेगन सानानै जोङो सम हगारदों जों खै घन्टा थांनानै थागोन पृथिबीयाव 60निफ्राय 80 बोसोराव जोङो साननानै नायनो गुबुनखौ मेगन सानानै गुबुनखौ मुगैनानै जुदि आं 1 घन्टा समाय हगारोबायब्ला आंनि जिउआव 1 घन्टा खहा जाबाय डोन्ट कम्पेयार टु आदार्स नोंथाङा गुबुनजों रिजायनो नाङा नोंथांनि साखाथियाव थानाया जानो हागौ बिथाङा कार सालायदों बिथांनि मान्थलि सेलारिया 50,000 नोंथाङा मासाव खामायो 15,000 बिथां समान नोंथाङा जुदि कार सालायफानो लुगैदोंब्ला बा देलायफानो लुगैदोंब्ला नोंथांनि हा हुखौ नोंथाङा फाननांगोन आरो नोंथांनि गोसोआव नोंथाङा शान्ति थानो हानाय नङा जेब्ला नोङो गुबुनखौ मुगैनो सुरु खालामगोन नायनो बागोन मेगन सागोन नोंथाङा शान्ति थानो हानाय नङा आं शान्ति थानो हानाय नङा जेब्ला आं गुबुनजों रिजायनो सेस्था खालामगोन आं शान्ति थानो हानाय नङा नोंथाङा शान्ति थानो हानाय नङा एन्ड डोन्ट वरी नोंथाङा सिन्ता खालामनो नाङा जाय सिन्ताफोरखौ जोङो साननानै मोनहास'वा जाय सिन्ताफोरा जोंखौ साननानै लैथोआव गोथौनिफ्राय गोथौसिन गबोहोयो बैबायदि सिन्ताफोरखौ जुदि जि समनिफ्राय नोंथाङा खालामजेनबाय बै समनिफ्रायनो नोंथांनि जिबनाव काउन्टडाउन जाबाय जे नोंथांनि अशान्तिया नोंखौ साफिबाय अशान्तिया आंखौ साफिबाय आरो जों अशान्तिजों थांनानै थानांगोन बेनिखायनो बे मोनथाम मोन्थोरखौ जोङो गोसोआव लानानै जोङो एक्स NDFB-आ खामानि मावनो आवगायदों गोरोबलायनाय होननानै बुङोब्ला जेरावनोखि जोंनि साननाय हनाय आरो जोंनि मावनाय दांनाय आरो जोंनि सिमाङा मोनसेल' जानांगोन बिनिखायनो रन्जन दैमारि सारा मोनसे बाथ्राखौ बुंलांदोंमोन जों मोनसे हारि होननानै मोनसे सिमांखौनो नुनांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बिनिखाय जोङो जोंनि साननाय हनाया दिनै माबायदि जानानै दङ
जों माखौ सानदों हारि बायदियै थांनानै थानो सानदों ना जोङो हारि बायदियै गोग्लैलांनो सानदों बेखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन आरो बेखौ बिथा खालामना जों खामानि मावनो इच्छा खालामदों डेभेलपमेन्ट अफ दा पिपल सुबुं माहारिनि जौगानाय जोङो जोंनि जौगानायनि सोमोन्दै जोङो खामानि मावनो नागिरदों जोङो जोंनि सुबुं माहारिनि जौगानायनि खामानि जुदि मावनो थाङोब्ला एक नम्बराव फैगोन जोंनि सोलोंथायारि जों सोलोंथाइखौ लानानै माबायदि जौगानो नांगौ जोंनि आबै आबौमोना रोखा रोखायै बुङोमोन फरायनांगौ फरायनांगौ जोंनि बिमा बिफाया बुङो फरायनांगौ फरायनांगौ दिनैबो बुङो फरायनांगौ फरायनांगौ नाथाय फरायनानै मा जागोन दिनै लाख लाख कोटि कोटि BA MA पास खालामनानै दङ फरायनो थिनदों फरायदों नाथाय मा खामानियाव फैदों बिनिखाय जोङो गोदान मेथडजों गोदान सानस्रिजों जों गोदान थांखि लादोनि जों थोनग्राल' जाब्ला गथ'फोरखौ फरायनो थोनग्राल' जायोब्ला जानाय नंलिया दिनैनिफ्राय लानानै बर' जातिया 50 बोसोरनि सिगां आन्दोलन खालामबोदों हाथियारनि हंग्राम सुबुंखान्थियारि हंग्राम एबा गणतन्त्रिक हंग्राम खालामबोदों बै हंग्रामनि गेजेरजों जुदि जोंखौ मोनफा मोनफा दायित्व होना बिबान होनानै बर' जातिखौ सोलोंनो फोरोंनाय मोनबा जानांगौ दिनैनि तारिखाव मोनफ्रोमबो गामियाव IAS अफिसार थागौमोन मोनफ्रोमबो गामियाव ACS अफिसार थागौमोन मोनफ्रोमबो गामियाव डक्टर इन्जिनियार थागौमोन नाथाय गावजों मेगन सालायनानै दिनै नस्त आंनि गथ'आ गोबां फरायनो गोरों जानो हागौ नाथाय आंहा थाखा फैसा गैया UPSC नि एन्ट्रेन्स होनो थाखाय इन्जिनियार फरायहोनो थाखाय डाक्टर फरायहोनो थाखाय आंनि गथ'नो आं होनो रां गैया नाथाय आंनि गामियाव 50 खर जुदि दङब्ला बयबो न'खरा जुदि आंनि गथ'नि थाखाय मासाव 500 थाखा जुदि खांनानै फरायहोयोब्ला नोंथांनि गामियाव सासे डक्टर जागोन ना जाया रायजोफोर 50 खर जुदि सेलकुटायाव गामि दङब्ला बे 50 खर न'खरा दायित्व लायोबा सोरबा गथ'खौ इन्जिनियार खालामनो बोसोरसेयाव सासे इन्जिनियार ओंखारगोन नेक्स्ट बोसोराव आरो नोंथांनि गथ'खौ फरायहोनो हागोन बै नुहुरनाय गामियाव जुदि 100टा न'खर दङब्ला न'खरसेयाव मासाव 200 थाखा जुदि खांनानै सोरबा सासे गथ'खौ UPSC कचिं होजेनोब्ला बे गथ'आ जुदि IAS अफिसार जायोब्ला नोंथांनि गामियाव सासे IAS अफिसार जागायजेनगोन बेबायदि मेथडजों जों दावगालांनांगोन दिनै जों मिज'फोरखौ नागाफोरखौ एग्जाम्पल होनानै बुङो गामि दाफ्रोमबो IAS अफिसार दोङो गामि दाफ्रोमबो IPS अफिसार दोङो डाक्टार इन्जिनियार दङ होनना बुङो नाथाय जों बिथांमोननिफ्राय मा सोलोंदों जों दिनै लाथिख' जानानै दङ बेनिखाय जोङो गोसो होनि जोङो जोंनि गथ'फोरखौ गामि दाफ्रोमबो जोङो IAS अफिसार बनायनो नाजानि ACS अफिसार बनायनो नाजानि डाक्टार बनायनो नाजानि इन्जिनियार बनायनो नाजानि जों दिनै आबाद मावो जोंनि न'खरफ्रा दिनै आबादखौ बिथा खालामनानै थांनानै थायो नाथाय जों दिनै मास मोनब्रैनि थाखायल' खेतियक 8 मास जोंनि दुब्लिफ्रा गोग्लैसोनानै थायो अब्ला जों माखौ सिनायथि होदों आसाके जोङो खेतियक होनना सिनायथि होदों ना जोङो सिजनेल खेतियक होननानै जोङो सिनायथि होदों बेफोरखौ बिथा खालामनानै बारग' NDFBआ जोङो खामानि मावनो नाजाबोदों दिनै जोंनि आइजोफ्रा लाथा एम्फौ फियो न'आव बै एम्फौ लाथानो जाहोनो आदार गैया बायथिङो जुदि बै 8 मास गोग्लैसोनानै थानाय दुब्लियाव एवख्रांनानै इन्दि बेगरखौ फोना होयोब्ला बेजोंबो एम्फौ फिनो हायो दिनै जों अमा फियो अमा आदारखौ जों माहानिफ्राय मोनगोन साना बजारनिफ्राय 20 थाखा केजियाव जोङो गुन्दैखौ बायनानै लाबोयो 8 माससिम थानाय जुदि दुब्लिखौ एवख्रांनानै अमा आदारनो थाखाय खेति खालामोब्ला नोंथांनि अमाया ओरैनो देरगोन दिनै जोंनि खर'आ बहा दं जों मानो बाहायनो रोङाखै जोङो मेगन दङ मानो नुनो रोङाखै जों दिनै जोंखौ सोर जाम्बा खालामनानै दोनदों सोर जोंनि मेगनखौ अन्ध खालामनानै दोनदों सिनायनायनि सम जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा सोरबाया 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंनानै रायजो राजाखौ फिदिंना दोननो नागिरो सोरबाया अनेकथा बाथ्रा बुंनानै फिदिंनानै दोननो नागिरो नाथाय जोङो गोदानै सानफिननानै गावखौ सिनाय मोननानै खामानि मावनांगौनि सम जाबाय आइमोन आफाफोर बेनिखाय जोङो खामानि मावनि
फैबाय थानाय समाव जोंनि समाजा माबायदि जौगागोन जोंनि फरायसाफोरा माबायदि जौगागोन बेफोरखौ लानानै बारग' एनडिपिफोरा खामानि मावनो थाखाय आवगायदों आरो बे गासै बोसोनफ्रा रन्जन दैमारिनि जोंखौ फोरोंलांनाय जाय बोसोनफ्रा जोंनि गोसो गोरबो सिङाव बिख्लो सिङाव हाबनानै दङ बेफोर खामानिफोरखौ मावनो थाखाय बारग' एनडिपिफोरा फैबाय थानाय समाव खामानि मावनो जानजि खाफ्रादों आसा खालामदों रायजो राजा नोंथांमोना जोंजों लोगोसे हेफाजाब आरो मदद खालामगोन जोंनि समाजखौ जोंख्लाबहोनो थाखाय दिनै गोबां मानसिफ्रा राजनितिखौल' थांनानै थानायनि सिमां नुदों दिनै जोंनि बिटिसिआव 600 कोटिनि बारा बाजेट जाया जोंनि बिटिसिआव 30 लाखनिबो बांसिन सुबुं अनजिमा दङ बे 600 कोटिखौ 30 लाखजों रानोबा खै थाखा गोग्लैगोन मात्र 2000 नोंथांनि गथ'नि एडमिशन फिस होनो थोआ अब्ला मानो उन ओंखारदों जोंलाय गावनि खामानि गारनानै मानो उन थांदों जोंलाय जोङो साननि रायजो राजा नोंथांमोन खामानिया जोंनि आखायावनो दङ नाथाय जोंनि खर'खौल' सोरबाया बन्द खालामनानै दोनदों सोरबाया राजनितिकनि नंबां जाबां रावफोरजों फाव फान्दायनानै थगायनानै नोंथांनि मेगनखौ अन्ध खालामना दोनदों नोंथांनि मगजखौ अन्ध खालामना दोनदों बे गासैनिफ्राय जोङो उद्धार जानांगोन अब्लासो रन्जन दैमारिनि जोनोम सान फालिनाया मेहेर गोनां जागोन रायजोफोर जुदि जोङो बिथांनि बोसोनखौ फालिनो हायाब्ला बिथांनि फोरोंलांनायफोरखौ मानिनो हायाब्ला बिथांनि जोनोम सानखौ फालिनायाबो मेहेर गोनां एबा उद्देश्य थानाय नङा बेनिखाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि खर'खौ जोङो गुवारै सानग्रा जानि जों बिजिरग्रा जानि जोंखौ दिनै सोरबाया सोखावबाय थादों गेब्ले थेब्ले खालामबाय थादों जों बर' माहारिया जखायसेल' 30 लाखनि बारा जाया गासै बुहुमनाङै बर' माहारिया बे बर' माहारिखौनो लानानै दिनै सोखावबाय थादों नाथाय रन्जन दैमारि सारा बुंदोंमोन when we will divide we will fail but when we will unite or stand together we will victory होनना बुंदों जेब्ला जोङो गावफ्ले जिफ्ले जागोन जोङो फेलें जागोन जोंनि जौगानायाव एबा जोंनि समाजाव शान्तिखौ लाबोनायाव एबा जोङो खौसेथि लाबोनायाव जोङो फेलें जागोन जोङो समाज खुंनायाव न'खर खुंनायाव गथ' बनायनायाव जोङो फेलें जागोन नाथाय जेब्ला जोङो इउनाइट जागोन जयै जोङो गसंगोन मोनसे सिन्ता खालामगोन मोनसे हारि बायदि थांनानै थानो सिन्ता खालामगोन अब्लानिया जोङो देरहासार जागोन बेनिखाय जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि दुश्मन एबा जोंनि बिरुद्धी मानसिफोरा जेन बर' हारिखौ गावफ्ले सिफ्ले खालामा एबा खालामनो हाया बेनिखाय जों साननो गोरों बायदियै बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो जों दान्दिसे समनि थाखाय बे बुहुमाव आलासि बायदि जोनोम लादों आरो बे दान्दिसे बुहुम जोनोम लानाय समावनो जुदि जोङो गावजों गाव एना एनि बैखौ बेनायनो हाया बैखौ बियो रायो दिनै जोङो नुयो जोंनि दैदेनगिरिफोरखौ ससियेल मिडिया नुनाय लोगो लोगोनो माइक नुनाय लोगो लोगोनो सोरखौबा रायनाय नाथाय दिनै ससियेल मिडियाखौ सोर नायो जाय गथ'फोरा दिनै स्कुलाव फरायो जाय गथ'फोरा दिनै कलेजाव फरायो जाय गथ'फोरा जोंनि भबिष्यत जाय गथ'फोरा जोंनि समाजनि फैबाय थानाय 15-20 बोसोरनि उनाव दैदेनगिरि जाय गथ'फोरा जोंनि डक्टर जाय गथ'फोरा जोंनि इन्जिनियार जाय गथ'फोरा जोंनि भबिष्यतनि डिसि एसपि बै गथ'फोरा दिनै ससियेल मिडियाखौ नायदों अब्ला जों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा मा फोरोंनो इच्छा खालामदों जोंनि यां जेनेरेशन एबा आपकामिं जेनेरेशन एबा जोंनि फिउचारखौ जोंनि दैदेनगिरिफोरा मा फोरोंनो नागिरदों जेब्लायबो ससियेल मिडियायाव गावजों गाव हाब्रु सारलायनाय गावजों गाव नांलायलायनाय बैखौ बे बुखिलायनाय बेखौनो फोरोंनोसै नामा जोंनि गथ'फोरखौलाय बेबायदि जायोब्ला जों बर' हारिया आरोबाव पृथिबियाव थांनानै थानो हानाय नङा एनडिपिआ डिसबेन्ड जाखांनायनि उनावनो लगे लगे गुवाहाटीयाव दाबनै गामि बर'फोरखौ एफेक्सन खालामदों बावैसो सिगां चिराङाव थानाय आरो क'क्राझाराव थानाय बर'फोरखौ एफेक्सन खालामदों एनडिपिखौ मानसिफ्रा मबेबा समाव मुल्य होआमोन नाथाय डिसबेन्ड जाखांनायनि उनाव जोङो केम्प सिफायखांनायनि उनाव लगे लगेनो महरखौ नुनो मोनबाय दिनै जोंहा हाथियारजों संग्राम खालामग्रा संगठन हिसाबै एनडिपिआ गैला
अब्ला जोंनि हाथियारा मा जानांगोन नोंथां आरो आं नोंथांनि खर'नि मेलेमानो जोंनि हाथियार जानो नांगोन अब्लासो जोङो बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो हागोन जोंनि मेगननि सिगाङावनो जुदि बर'फ्रा न' सिफायनानै होजादोंब्ला होखारजादोंब्ला फैबाय थानाय 100 बोसोरनि उनाव जोंनि फैबाय थानाय उन फिरिया बर' बायदि थांनानै थानो हागोन ना हाया बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो रन्जन दैमारिनि फोरोंलानाय माखासे आदर माखासे नीतिफोरखौ जोंनि गोसो गोरबोआव लानानै जोङो समाजाव खामानि मावनांगोन आरो जोङो थांनानै थानांगोन जों बर' हिसाबै बे हायाव जुदि जोनोम मोनबायब्ला बर' बिमानि गोरबोआव 9 मास उदैनि सिङाव थानानै जुदि आं जोनोम मोनबायब्ला नोंथाङा जोनोम मोनबायब्ला बर' बायदि थांनानै थानो जोंहा थांखि थानांगोन आरो बर' बायदि थांनानै थानो थांखि जुदि गैयाब्ला बे बुहुमनि बिखानिफ्राय जों गोमोरलांगोन अब्ला जोंनि थांखिया मा जानो नांगोन मा थांखि जोङो लानो नांगोन हारि हिसाबै थांनानै थानोब्ला जोङो माखासे सर्सफोरखौ बानायनांगोन दिनैनि तारिखाव जोंनि बिटिसिनि 10-12 लाख बर'फोरनि गेजेराव खैजना साकरियाल दङ खोब हाइस 500 हाजार थानो हागौ 10,000 थानो हागौ बे 10-12 लाखनि गेजेराव 10-12 हाजारल' मानसिया जुदि साख्रियाल मासाव जुदि 30,000 मोनदोंब्ला इन्टु खालाम मासाव खै कोटि थाखा जोंनि बिटिसिआव फैदों इन्टु खालाम बोसोराव खै कोटि थाखा फैदों साख्रियालफोरनिफ्राय दिनै बिनिखाय जोङो साननि जोंनि गथ'फोरखौ जोङो साख्रियाल बनायनोब्ला गाव जुदि हारसिं हायाखैब्ला गामि नाङै हेफाजाब आरो मदद जोङो होलायनो जुदि नोंथांनि गथ'आ खेल गेलेनायाव गोबां गोरोंब्ला बे गथ'खौ गामि नाङै जोङो कचिंआव हरनि आउट अफ कान्ट्रियाव जोङो फोरोंनि बहाबा जोङो फोरोंनि खेलारि जोङो बनायनि सोरनिबा गथ'आ जुदि मोसानो गोरोंब्ला गामि नाङैनो बेखौ सहाय खालामनानै दिनै जोङो बहाबा जोङो फोरोंनि दिनै जोंनि गामिफ्राव मण्डलिफ्राव बाजेट थायो क्रिसमासाव खै थाखा जागोन निउ इयाराव खै थाखा जागोन बाजेट थायो मागोआव खै थाखा जागोन बैसागोआव खै थाखा जागोन बाजेट थायो नाथाय नोंथांनि गामियाव नोंथांनि रायजोआव बे बोसोराव सासे आइएस अफिसार बनायगोन ना बाजेट दंना गैया आंनि गामियाव बे बोसोराव सासे डक्टर बनायगोन होननानै आंनि गामियाव बाजेट दंना गैया दिनै बर'फ्रा मानो जानोल' बाजेट लायो क्रिसमास जानायनि निउ इयार जानायनि बैसागो जानायनि पिकनिक जानायनि मागो जानायनिल' मानो बाजेट लायो बर'फ्रालाय माने डक्टर बनायनो बाजेट लानो हायाखै आंनि गामि नोंथांनि गामियालाय माने इन्जिनियार बानायनो बाजेट लानो हायाखै दिनै नोंथाङा खेतियक आं खेतियक जोंनि गामिफोराव सासेबो एग्रिकालचार इन्जिनियार गैया जायनि थाखाय 8 मास दुब्लिया सोन थादों जोङो साननि बाजेट लानि जोङो आरो जों मानसि बनायनि अब्लाना बे पृथिबियाव जों बर' बायदि थांनानै थानो हागोन जोंखौ रावबो फोजोबनो हाया आरो बे मोनसेया जाबाय रनसायग्रा नाब्ला बिथांनि सिमां बेनिखाय बे थांखिखौ जोङो लानानै थांनि आरो बिथांनि थांखि बायदियै जोङो थांनानै थानि नङाब्ला जों बे बुहुमनि बिखानिफ्राय गोमोरलांगोन आरो सम नांनाय नङा दिनै जोंखौ दिनैनिफ्राय लानानै 50 बोसोरनि सिगां ट्राइबेल बेल एन्ड ब्लक होननानै सोरजिना होदोंमोन मानोना बे एरियायाव जों ट्राइबेलफ्रानो मेजरिटिमोन नाथाय दिनैनि तारिखाव बेल एन्ड ब्लकनि सिनसाब गैला जों माइनरिटि जालांनो हमबाय अब्ला जों आरो खैदिन थांनानै थागोन हाबा जानायनि उनाव सानै हौवा आरो हिनजावा सासेल' गथ' खाङोसै अब्ला बर' जाथिया जोबनो बेसेबां नांगोन बे होननानै आं बुङाखै गावनि गथ' बुरजाखां होननानै नाथाय आं मोनसे एग्जाम्पल होदों जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुलफ्रा जोबनो हमदोंसै स्टुडेन्ट गैला मानो गैला गथ'खौनो खांलाब्लालाय बे एलपि स्कुलाव सोर फरायबावगोन बे एमइ स्कुलाव सोर फरायबावगोन बे हाई स्कुलाव सोर फरायबावगोन बेनिखाय बिमाफोर बिफाफोर आरो उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जोङो बर' बायदि थांनानै थानोब्ला गासै बिथिङाव जोङो सिन्ता खालामनो रोंग्रा आरो साननो रोंग्रा जोङो जानांगोन बेनिखाय जाहाथे रन्जन दैमारिनि
मोन्थोरफ्रा बर' एरियायाव खामानि मावो जाहाथे रन्जन दैमारिनि जि